जिसे जौनिफ्राय बांसिन बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्रा जयनिं जानाय बे हाबाफारियाव फैनानै आङो गोजोननाय मोनदों आरो जोंनि मोनसे दालाय हिसाबै बे ब्लक कमिटिया जिखिनि खामानि मावदों रायजो राजानि बेनि मोनसे अनसायनाय मोनदों बेखौ जोङो नुनो मोनदों बेयाव मोनसे क्लियार पिक्सार फैदों जे फैगौ बिसायख'थियाव जे मुनुगाव समष्टिया UPPLआनो देरहासिगोन बिनि क्लियार मोनसे पिक्सार जोङो नुनो मोनदों। गोबाव सम बेवहाय BPLनि बिजाथि देरहादों आरो बिथांमोना नांगौबायदि खामानिफोरखौ रायजो राजानि मावबोनो हायाखै जायनि थाखाय रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे खुद्रिनाय दुखु मोननाय फैदों आरो बिनि थाखायनो दिनै गुबुन गुबुन रायजो राजाफ्रा फैनानै बेवहाय जइन जाफैदों UPPL आरोबाव जों खोनानो मोनदों आरोबाव हाजार हाजार रायजो राजाफ्रा बेवहाय जइन जाबावगोन आरो आङो दिनै 40टा समष्टियाव बेरायनानै बेखौनो नुदों जे फैगौ मास मोनसे मोननैनि उनाव बे 40टा समष्टियावबो UPPLनि जि सापर्टार बेयो 60%निख्रुइ बांसिन जानो थांगासिनो दङ आरो फैबाय थानाय जियानो बिसायख'थि फैया मानो UPPLनि बिजाथिया जोबोद मोजां भट लानानै देरहागोन बियो रोखा जाबाय आरो गुमुरगावआवबो UPPLनि बिजाथि देरहागोना सम्पुर्णभावे जों नायोब्ला रोखा जाबाय। बिथांमोननि खामानिखौ मावबाय थानाय BJPआ जों जोंनि खामानिखौ मावदों दायो जोंनि एलायन्स गभर्नमेन्ट सोलिगासिनो दङ नेक्स्ट बिसायख'थिनि उनाव मा जागोन एबा बिसायख'थिनि समाव मा जागोन बेखौ जों दानो बुंथ'नो हाया नाथाय UPPLआ गावनि लाइनजों खामानि मावदों जोंहा गावहा एजेन्डा दङ BTR ओनसोलाव गोजोन गायसननाय BTR ओनसोलनि सोरगिदिं जौगानाय BTR गोरोबथानि गासैबो दफाफोरखौ मावफुंनाय आरो बेफोर एजेन्डाखौ लानानै जों गोख्रोङै खामानि मावबाय थादों आरो बेखौ नुनानै दिनै रायजो राजाफोरनाव मोनसे फोथायनाय फैदों आरो बे फोथायनायखौ लानानै UPPLआ जों गोख्रोंनिफ्राय गोख्रों BTR ओनसोलनि सोरगिदिं जौगानायनि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ। थेंक इउ।